गाज्रिखौ फिन बरायबाय बाथाय होयो मोनबाय दा लाजिनांगौ दंना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय खालामजोबनांगौ आवबो आवाज सावो जों सानि मानसिमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो थाबाय दाला नैबे समाव बन्द जानांगौ नांगौ जाखांबायबो जों आं दाख्लै न'खौ बांगालफोरनि गोरा गाज्रिखौ फिन बरायबाय बाथाय होयो खनजिता बर' आं बेदलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन। बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंग्रायै निमाहा बिनाय जाबाय। आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनाय जाबाय। इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन। कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा। लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा? दा फिसा फिसौ देराखै नामा? दा लाइ गैया नामा? दा मानसि गैया नामा? जोंहा दिनै फिसा गिदिर दङ, फरायनाय दङ। जामादि मोनबाय, फिथाइ मोनबाय, दा लाजिनांगौ दंना न'खराव? ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय खालामजोबनांगौ आवबो आवाज सावो जों सानि मानसिमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो थाबाय दाला नैबे समाव बन्द जानांगौ नांगौ जाखांबायबो जों आं दाख्लै